ओमफ्राय इउटुब चेनेल दं नालाय आंनि पुरनजय ब्लग चेनेल दं ओमफ्राय ओरैनो आंनि माखासे रेकर्डनि थाखाय बानायदों आरोखि एग्रिकालसाराव मावो आरो बेहाय बिजनेयावनो ओमफ्राय फंबायनि नामा मामोन ओरैनो बिबेक गयारी ना बारा मोजां मिथियामोन नालाय ओमफ्राय एलबामखौ नायबाय थायो आरो आं एकदमबारे मोजां मोनो हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आं दायो बे समावहाय जोंहा मुंदांखा बर'नि मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारीनि न'आव दंफैयो माने जोंहा रन्जन मुसाहारि सारनि माने दिनै सारादु दङ आं दा बाहाय दंफैयो आरो नोंथांमोनजों आं बे भिडिअखौ शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायलाङो आं बेखौ आसा खालामबाय थ' मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो आसा खालामबाय आं बेखौनो आर'ज गाबगोन दि इसोरनिसिम जाहाथे रन्जन सारनि जुमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो